खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। हिमन्त चिटनामसनि जथुम्मा मेल खुंनाय जादों आरो बे मेलाव बिटिआरनि सिङाव थानाय तामुलपुर आरो बाक्सा जिल्लाया भुटान हादोरजों नांजाबनानै थानाय माखासे सिमाफोरखौ रैखाथि होनायनि बाथ्रा सावरायनाय जायो। बिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बिएलटिनि सासे गोख्रों मावथि मुर्शि गबिन्द बसुमतारी रुंसारि जाबाय। मोनसे समनि बरपेटा जिल्लानि बिएलटिनि सासे गोख्रों सोद्रोमा एक्स बिएलटि वेब ससाइटि बाक्सा जिल्लानि मासिगिरि बिपिएफ राजखान्थि हान्जानि अर्गानाइजेसन सेक्रेटारि आरो 20 नं माथनगुरि बिटिआरनि बिएफनि आगु टिसिएलसिसि मासि मुर्शि गबिन्द बसुमतारी बिथाङा थांनाय मैयानि हराव 10:55 रिंगासोआव समाव रुंसारि जायो। 1969 मायथाइयाव बे समनि बरपेटा जिल्लानि सुकुरबारि गामियाव जोनोम मोननाय रुंसारि बसुमतारीया गुवाहाटी फर्ट कलेजआव फरायफुबाय थानाय समावनो बर' हारिनि सोमावसारनाय आफादफोरजों सोमोन्दो फैदोंमोन। साननैसो समनि थाखाय बिथाङा सुकुरबारि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावदोंमोन। रुंसारि पबन बसुमतारी ब्रैथि फिसाज्ला रुंसारि गबिन्द बसुमतारी बिथाङा फरायसा समावनो सासे मेलेमजिबि फरायसामोन। गावनि फरायसा जिउखौ गारनानै रुंसारि गबिन्द बसुमतारी बिथाङा 1996 मायथाइयाव हाग्रामा महिलारी आरो रुंसारि बिरसिलांगा दैदेननायाव बिएलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानानै बर' हारिनि थाखाय गोबां हाबा मावनानै गालांबाय। रुंसारि बसुमतारीनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बिखौ इसोरनि खाथियाव आरज गाबनाय जाबाय। बाक्सा जिल्लायाव मैदेर आरो मानसिजों नांज्लायनाय सोलिगासिनो दङ। कंग्रेसआ फैगौ 25 बोसोर आसामाव सरकार खालामनो हाया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा उर्खाव गौराब ब्रह्म। बिथाङा चिरां जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे रोनसोन्द्रि आनचलिक कमिटिआ मैया लोब लोब रायजो राजाफोरजों खेराइसालि आरो गार्जासालि खालामदों। धाइकाजरा लक्ष्मी फुजायाव दावराव दावसि जाथायखौ मैया बाजार कमिटिनि दैदेनगिरिया खेंफोरथि होदों।